नाथाय बिनि गेजेरावनो दिनै पृथिबियाव जौगालांदों थ' बिथांमोना गोरों बायदियै लोंदों गावखौ नस्थ' खालामनाय बिदि जुमायफोरखौ लोङाखै जायनि थाखाय बिथांमोना जौगालांदों नाथाय जोंनि समाजाव जों माखासे लोंनायफोरखौ नुदों जाय लोंनायफोरा जोंनि फरायसाफोरखौ जौगानायाव हमथादों जाय लोंनायफोरा जोंनि मोजां मोनसे न'खरखौ धंस' खालामदों जाय लोंनायफोरा दिनै सासे बिमा आरो बिफाखौ गावनि फिसाखौ दैदेननांगौ गावनि गथ' गथायखौ बेंनांगौनिफ्राय दिनै गोजानाव दोनदों बेबायदि लोंनायखौ जों बन्द' खालामनो नागिरदों बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो फिल्डआव रायजोनि गेजेराव हाबनानै खामानि मावनानै जों गम मोनदों जोंनि ओनसोलफोराव उइदाउट गभर्नमेन्ट लाइसेन्स जुमाय गोजा फानग्रा दखानफोर दङ गोबां सकफोराव दिनै बेबायदि आड्डा मारिग्रा जुमायनि जायगाफोरा दिनै दङ बेवहाय दिनै जोङो बुजि मोनदों जाय सकफोराव दिनै जाय बेक्तिफोरा दिनै जुमाय गोजा फानबाय थादों गभर्नमेन्टनि लाइसेन्स गैयालाफानो बै बेक्तिफोरा खिन्थु मोनसे समाजनि बेक्ति मोनसे समाजनि सोद्रोमा बेवहाय बे आयेनखौ जों हरनो नागिरदों मोनफ्रोम गामियाव जे जोंनि गामिनिफ्राय रावबो उइदाउट गभर्नमेन्ट लाइसेन्स जुमाय गोजा फाननो मोननाय नङा आरो जेसेबांखिनि जुमाय सावनानै फानग्रा बर' गामिफोर दङ जों अननानै नोंथांमोनखौबो खावलायदों नोंथांमोना बे जुमाय सावनानै फाननाय ट्रेडिसनखौ बे आखुथायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै बेजों नोंथाङा एसे एनै सोलिनो हागौ खिन्थु नोंनि जुमायखौ जायफोरा लोंदों बिथांमोना दिनै न'खराव असान्ति जाहैदों जाय बेक्तिया दिनै नोंनियाव जौ लोंफैदों बिथांहा न'खर दङ गथ' गथाय दङ बे बाव गोमालांदों 500 थाखानि जुदि हाजिरा मावदोंबा न'खराव दिनै आलु सेरसे दालि सेरसे लाना थांनांगौनि बादै नोंथांनाव जुमाय फेना थांनानै बिथाङा दिनै न'खराव जेबो हैनो हाया बेबायदि अबस्था जादों आरो नोंथांनि जौ सावनायखौ लोंनानै बैनि गथ'फोरा दिनै फरायनायाव हाम्पार मोनदों नोंगौ नोङो थिग सोलिनो हादों नोंनि न'खरा सोलिदों खिन्थु गुबुननि न'खरा दिनै असान्ति जादों बेवहाय अननानै खावलायदों गोबां बर' गामिफोर दङ जाय गामिफोरा दिनैनि दिनाव जुमाय सावालाफानो थांनानै दङ थ' नोंथांमोनाबो दिनै बेबायदि थांखिफोरखौ ला समाजखौ जौगाहोलांनायनि खामानियाव नोंथांमोनाबो हेफाजाब खालाम दिनै जों बे ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ जों जेब्ला दाथिंदों जों रायजो राजाफोरजों जों जेब्ला सावरायदों जों गोबां बिबुंथिफोरखौ जों खोनादों गोबां गामिया दिनै बेबायदि एग्जाम्पल जाबाय जे जोङो बेबायदि थांखि लाबाय 10 बोसोरनि सिगां 8 बोसोरनि सिगां जे जोंनि गामियाव गोदो जौ सावनानै फानोमोन जौ सावना फाननाय समाव जोङो मुगै जादोंमोन एरियायाव लेथ्रा गामि होननानै जों बेबायदि नासयजादोंमोन नाथाय जोंनि माखासे मोजां सानग्रा जों होननानै बिथांमोना फोरमायनानै लादों जोङो सिन्था खालामदों जोंनि गामिनिफ्राय बे जुमायखौ गैया खालामनो जोङो बिराद नाजानायनि गेजेरजों जोङो 7 बोसोरनि सिगां 10 बोसोरनि सिगां जुमाय सावनायखौ जों बन्द' खालामनो हाबाय दिनै जोङो मुगै जानायनिफ्राय बारग'बाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगालांबाय जोंनि गामिनिफ्राय हाजासे नार्स फरायनाय ओंखारबाय ग्रेजुवेट खालामनाय ओंखारबाय होननानै बिखा फोरदानानै माखासे गामिफोरा जोंनो एग्जाम्पलफोरखौ होदों बेवहाय आं खावलायनो लुबैदों हायि गैया जायि जेबो गैया दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खालामबोबाय जोङो बेखौ खालामाबा जों थांना थानो हाया होननानै नोंथांमोना बुंनो नागिरो बेवहाय गुरै खावलायदों जोङो जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जिउ दान होबोदों जोंनि लोगोफोरा बिथांमोनखौबो सिन्था खालामनानै नोंथांमोना बेबायदि जौ सावनानै फाननायखौ बन्द' खालामनांगौ जोङो गोनां जायोबा समा थोनोब्ला नोंथांमोननि खाथियाव थांनानै जों रायज्लायहैगोन दिनै जौ सावनानै फानालाबानो मैगं बेफार खालामनाबो थांना थानो हायो बहाबा बाजारफ्राव दिनै गय दखानफोरखौ होनानै थांनानै थानो हायो बेजों दिनै नोंनि सिनायथिया साबसिनसो जाबावगोन बेवहाय गुबुन बेफारफोरखौ दिनै जोंनि मानसिफोरा दिनै बेफार खालामनो रोङा जायनि थाखाय दिनै गुबुनफोरा जोंनि जायगायाव बेफार खालामफैगासिनो दङ जायफोरा दिनै जौ सावनानै फानदों नोंथांमोना गोरलै गोबां खामानिफोर दङ बे गोजां बोथोराव दिनै जोंनो तुसक बनायनो जोंनो लेब बनायनो दिनै गुबुन हादोरनिफ्राय फैनानै जोंनि जायगायाव दिनै लेबफोरखौ बानायना होफैदों खामानिफोरा दिनै एभेलेबेल दङ जुमाय सावना फानालाबानो जों बेफोरबायदि खामानिफोरखौ जुदि मावोब्ला दिनै तुसक गांसेनि दामा 1000-1500नि खम मोना गान्दु मोनसेनि दामा दिनै 250-500नि खम नङा बेफोरखौ दिनै जों मावनो हायो जोंहा सर्सफोरा दङ सोमलि बिबार बारनाय टाइमाव सोमलि फिथाइ थायनाय टाइमाव बेखौ हानना लानानै नोङो बुथुमना दोनोबा बेबो नोंनि केपिटेल जायो बेवहाय गोबांथार मोजां खामानिफोर दङ जाय खामानिखौ नोंथाङा जुदि मावोब्ला नोंथांनि गथ'फोरा बिखा फोरदानानै बिमा बिफानि सिनायथिखौ होनानै लानो हागोन नाथाय जायफोरा जौ सावनानै फानदों नोंथांमोना सोलिगासिनो दङ नोंथांमोननि गथ'फोरा नोंथांमोननि सिनायथिखौ होनो दिनै खिन्थु लाजिनानै दङ आरो बे नोंथांमोन मावनाय खामानिया दिनै समाजाव गनायजाथाव नङा बेवहाय जों नोंथांमोननि बेरेखा नङा जों जिहेतु समाजा हारिया बुहुमाव थांना थानांगौनि थाखाय जों जारिमिन सोरजिबोदों बेवहाय अननानै नोंथांमोना सिन्था खालामफाफिनगोन जों 100 बोसोर जाबाय जुमाय सावनानै सोलिबोनाया दिनै जों जिबायदि जौगानांगौ जों जौगानो हायाखै जों सोलायनायनि जुमाय सावनानै फानालाबानो गुबुन खामानि मावनानै जोङो बांसिनैबो जौगानो हागौ आरो जुदि जायाब्ला सावफाफिनगोन माथो दङ ट्राइ खालामनायनि बेवहाय बारग' एनडिएफबि आरो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिया जि खावलायदों दिनै नोंथांमोना बे जिनिसखौ लाखिनांगौ बेवहाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो माखासे SOP अर्थात स्टैंडार्ड अपारेटिं प्रसिडिउर जोङो बर' समाजाव जों हरनो जों थांखि खालामदों आरो बे लाइजामनि गेजेरजों नोंथांमोननि गामियाव मोनहैगोन प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो जोङो लिरगोन बे लाइजामखौ मोननायनि गेजेर लगे लगेनो
मास नोंथांमोननि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै नोंथांमोना थाबैनो बेखौ गामियाव लिगेलै माने खालामनानै लानांगौ। प्रस्ताब मोनसे लानायनि गेजेरजों गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया बेबायदि आयेनफोरखौ दानांगौ। जोंहा उन्दै बैसोआव जुमाय लोंनाय, जोंनि गथ'फोरा ड्राग्सजों गान्जाजों नस्थ' जानानै दङ। बिनि सायावबो जोङो आयेन जों बानायनानै दङ। बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो मोजाङै सेबखांनानै हरगोन। आरो बे लाइजामा जेब्ला मोनफ्रोम बर' गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनियाव मोनहैगोन, अब्ला नोंथांमोना बेखौ मास मोनसेनि गेजेराव आयेन बानायनानै नोंसोरनि जेनेरेल कमिटि मिटिंनि गेजेरजों बा धोरोम फोथायनायनि जि नियम खान्थिफोर दङ बिनि गेजेरजों सावरायलायनानै बेखौ जेरैखि जाया आयेन बानायना लानांगौ आरो जोंनि हारिखौ जौगाहोनायाव नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे गसंफानांगौ होननानै खावलायदों। आरो दिनैनि बे समखौ बारग' एनडिएफबिआ बर' समाजाव लाबोना होफैनो हानायखाय बा बे बान्थाखौ जोङो नोंथांमोननो लाबोना होफैनो हानायखाय जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो नोंथांमोनखौ जों फैबाय थानाय समफाव जोंनि बे थांखियाव खौसेयै दावगानायाव नोंथांमोनखौ जों जेब्लाबो मोनगोन होननानै फोथायदों। मानो होनब्ला मोनसे गिदिर जारिमिन नोंथांमोना जोंनि गेजेराव बारलांहोखाबाय। जाय समाव गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबिआ खालामदोंमोन, बे समाव दिनै बर' समाजा जोंखौ सहाय खालामनो नागाराखै। दिनैनि तारिखाव जोंजों रायलायोबा, जोंजों जिरायफायोबा, जोंजों सावरायोबा, जोंनि थांखियाव खारफायोबा दिनै गिनो गोनां जेबो गैया। गिथावना समावनो जाय समाव जोंखौ सहाय खालामोबा जेल जानांगौ जायो, जाय समाव जोंखौ सहाय खालामोबा गावथारजानोबो गोनां जादों, बेबायदि समाव दिनै बर' समाजा जोंखौ सहाय खालामनो नागाराखै। नाथाय दिनै मोजां सम फैबाय जोंनि गेजेराव। जों डिसबेन्ड जाखांनायनि उनाव हाथियारखौ गारनानै जेसेबांखिनि सुबुंखान्थिनि नियमजों हारिखौ दालांनायनि जि लामाफोर दङ बेफोरखौ जों हमफाफिनदों, जोङो लाफाफिनदों। आरो बेबायदि थांखियाव जोङो बर' समाजनि गेदेरथार अननायखौ मोनगोन होननानै आसा फारिनानै दिनैनि बे प्रेस मिटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। Ex-NDFB long live! Long live, long live! Ex-NDFB long live! Long live, long live! Ex-NDFB long live! Long live, long live! SDRC long live! Long live, long live! SDRC long live! Long live, long live! SDRC long live! Long live, long live! बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों! बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों! बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों! जय